Hello friends, बरायबाय Bodojobinfo YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसामाव गासै 35,000 एबा 35,000 साख्रि बिग आपडेट सफैदों। स' बेखौहाय सोर बुंदों आं नोंथांमोनजों डिटेल्सखौ लाबोदों जाहाथे नोंथांमोना गोरलै बाथ्रा बुजिनो हायो। बेनिफ्राय पुलिस कनस्टेबल गोदान साख्रि आरो रिलिफ फैगासिनो दङ। आसामाव गोदान भेकेन्सि टेटनि सायाव आरो लोगोसे बिटिआरनि सायाव स' बेनि सायाव डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोजोब बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय। आरो जाय नोंथांमोना Bodojobinfo YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थागोन। दा जों फार्स्टआव फैबाय आसाम पुलिसनियाव मानोना आसाम पुलिसखौ गोबां नेगासिनो दङ। बेनि एप्लाइ जाखांखाबाय सिगांनो दायो एडमिट नोंथांमोना मोननांगौ। स' बेनो जाबाय नोंथांमोननि 5,000 भेकेन्सिनि नोंथांमोना रिलिखौ होनो थांगासिनो दङ आरो बे पस्टआ बारायनायनि चान्सआव मानोना 28,000 दाखालि प्रम'सन खालामदों कनस्टेबलनिफ्राय। स' मैयायो चिफ मिनिस्टार बिथाङा मिडियानि गेजेरजों ओरैबायदि एनाउन्स खालामबाय जे आपकामिं गोदान बेटेलियन फैगासिनो दङ 2024आव गोदान बोसोराव आरोबाव नोंथांमोना भेकेन्सि मोननायनि चान्सआ दङ। स' भेकेन्सि मोननायनि चान्सआ दङ मानो होनोब्ला बिथांमोना प्रम'सन खालामगोनमोन नालाय। स' बेखायनो पस्टआ लांदां जाखाबाय जेला स' बिथांमोना लासै लासैनो आसाम पुलिसावहाय गोदानै बेटेलियन खालामबाय थागोन जेराव कामान्ड'बो थानायनि चान्सआ दङ। थ' बेखायनो नोंथांमोना जायफ्रा आसाम पुलिसनि केन्डिडेट्स नोंथांमोना एसआइखौ लाफानानै जि पस्ट ओंखारदोंमोन नोंथांमोननिया गोबां चान्सआ दंसै 2024आव बुंदों बिथां सिएमआहाय आरो लोगोसे नोंथांमोननि जानो गोनां रिलियाबो थाबैनो जासिगोन आरो बेखौ आसा खालामदों गोबां फेब्रुवारियाव मानोना 26 जानुवारिनि सिगां जागोनखौ बारा आसा खालामासै। बेनिफ्राय फेब्रुवारियाव जानायनि चान्सआव दङ। बेनिफ्राय मार्च एप्रिलाव नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटार दानि पस्ट ओंखारखानायखौ नेक्स्टआव लोगो गोदान बेटेलियन ओंखारगोन होनना बुंदों आरो गोदान बेटेलियनावहाय स' नोंथांमोना आरोबाव फिन खनसेबाव क्लास 10 पासनिफ्रायनो नोंथांमोनाहाय चान्सखौ मोनलांबाय थासिगोन। बे जाबाय आसाम पुलिसनि पजिटिभ आपडेट। स' बेनिफ्राय एडमिटनि बागै जेबो आपडेट गैथ'वा। साडेनलि एडमिटखौ एसएलपिआरबिआ रिलिज खालामो नोंथांमोना मोनगोन अफिसियेल साइटआव लोगोसे आंनि चेनेलावबो नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोननो हागोन। स' बेनिफ्राय आसाम स्टेटनि बागै फैबाय साख्रियाव दा जायफ्रा एडिआरआव दासिमबो एप्लाइ खालामाखै स' बिनि लास्ट डेटआ 29 डिसेम्बर बेनिफ्राय बारायला आरो जायफ्रा मिस्टेक जाबाय नोंथांमोना जानुवारियाव एडिट खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन आरो जेब्ला मोनगोन नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनगोन Bodojobinfo YouTube चेनेलाव। बेनिफ्राय साबसिन बाथ्रा जाबाय नोंथांमोननि आरोबाव गोदान साख्रि 35,000 गासैखौबो लाफानानै पुलिस एडिआरइ बेनिफ्राय टेटखौ लानानै स' नोंथांमोना 35,000 भेकेन्सि 2024आव साख्रि होगोन होननानै बिथांमोना फिन खनसेबाव एनाउन्स खालामबाय मिडियानि गेजेरजों आरो जायनोखि नोंथांमोना टेट क्वालिफाइड जाना दङ एबा टेट होगोन स' नोंथांमोननि थाखाय आसाम स्टेटआव 10,000 भेकेन्सिया दं होनना बुंदों टिचिं लाइनावहाय एलपि इउपि बेनिफ्राय हाइ स्कुलावहाय स' नोंथांमोना 10,000 पस्टखौ मोननो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बिटिआरआव आरोबाव मोनसे बुंदों सेपारेट पस्ट ओंखारगोन। स' बेनिफ्राय नोंथांमोननि बिटिआरआव आरोबाव जायफ्रानोखि टेट क्वालिफाइड जाखाबाय एबा टेट होगोन नोंथांमोननि थाखाय थाबैनो 200 पस्टआ ओंखारसिगोन एलपि स्कुल होनना बुंदों आरो लोगोसे एमइ स्कुलावबो थागोन पस्टआ मेक्सिमाम थागोन एलपि स्कुलावहाय नोंथांमोनाहाय जायनोखि टेट क्वालिफाइड जाना दङ 6 सिडुल एरियायावहाय स' नोंथांमोननि थाखाय पस्टआ 200 पस्टखौ गाबोन समफोरनि गेजेरावनो रिलिज खालामगोन होनना बुंदों अफिसियेल नटिफिकेसन अब्ला स' नोंथांमोना बेयावबो चान्स मोनगोन लोगोसे आपकामिं ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4नि सायाव मेनसन खालामाखै माब्ला ओंखारगोन नाथाय टेटनि सायाव ओंखारसिगोन। बेनो आरो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ बिटिआरआवबो टेट ओंखारगोन बेनिफ्राय आसाम स्टेटआवबो ओंखारगोन एबा नोंथांमोननि टिचिं लाइननि भेकेन्सि ओंखारगोन आरो बे भेकेन्सियाव नन बिटिआरआ एप्लाइ खालामनो हायाबा बिटिसिआव नोंथांमोना आसाम स्टेटआव नैबे 10,000 पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन। स' बिनिफ्राय मोस्ट इम्परटेन्ट आपडेटआ बेनो एडिआरइनि लास्ट डेट फैगासिनो दङ दासिमबो जुदि खालामाखैबा नोंथांमोना खालामना लादो 29 डिसेम्बर अफिसियेल साइटआ बेनो नोंथांमोना बेवहाय मोनगोन आरो लोगोसे एडिट खालामनो हानायनि अपसन फैयोबा Bodojobinfo YouTube चेनेलाव नोंथांमोनाहाय मोनफिनगोन।